ओइ सना जिउ, बोरै दङ खबरा? दाना माथो आंखौ खौरांखौनो लाथारला नों। गोसोखाङो आं सना, नोंखौ दाबो बै समनि मोजां मोनलायनायखौ। आं मालाय माथो गोरोन्थि मावखो नोंनि सायाव सना? बावनो हाया आं सना नोंखौ। दाबो आंनि गोरबोसिम नोंखौ मोजां मोननायखौ। नंखायसोमोन नामा सना नोंनि आंखौ मोजां मोननाया? नोंनोथ' बुंदोंमोन आंखौ सना, आंखौ नागारब्लाबो आं हले नोंखौ नागारनो हानाय नङा होनना। जाखांफैयो सना दाबो नोंनि गोदै गाराङा गोसोआव सना। खाफालानो गैयामोन नामा सना बे जोनोमाव नों आंनि बिसि जानायनि? फैमार जाबाय सना नोंखौ लाना सुजुनाय सिमांफोरा। हारसिं थाबोलानो मोदै गयो सना आंनि मेगननिफ्राय रुखु रुखु। आंनि जिउआ सना मैथा गैयि दिङा बादिसो जाबाय सना। सना नों नागारलांनायनिफ्रायनो लैथो गेजेराव बारजों बुथिंजाबाय। बबे गोसोखौ लाना आं थांना थाबावगोन सना? नोंनि आंनिफ्राय गोजान जालांबाय। हांमासो थाबाय सना बे जोनोमाव आंनि नोंखौ सैथो आरो अननायजों मोजां मोननाया सना। एसेनोसै खन्थाइया। गोजोन्थों।